당사라 게르시야 후와바라 자네바 자살라 자야바카 다만에 그르시야 타나이 님 동음은 누구나가 जों बर'फोरनियाव गोरजिया थानाय नेम दङमोन दाना गोरजियाफोरखौ बेबायदि सै खालामोमोन मिथिबाय थांसाला गोरजिया हौवा बारा जानोबा जासाला जाया बाखां आयै मा खालामनाय जाखोलै बेलाय हिनजावा हौवाया गिबाय आरोखि ओमफ्राय मा रोजाबबाय हौवाया गोरजिया थानायखौ माथो बयबो बुङो मोजां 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 नंनानैसो थादोंमोन आं मावनायाव दांनायाव सैया हाबा जानायाव लोंनायाव सुख गैया बे जाबाय जोंनि बर' समाजाव सोलिनाय माखासे आखुथाय दा बेफोर आखुफोरखौ लानानैनो जोंनि हारिमु जोंनि मेथाइनि जोनोम जानाय मानसिफोर दङ हयथ' बेवहायनो गेदेर गेदेर लोखि फुजा खुंग्रा थागोन गेदेर गेदेर दुर्गा फुजा खुंग्रा थागोन बिसोरनिफ्रायनो सेक्रेटारि प्रेसिडेन्टबो जागोन दुर्गा फुजानि बिसोरो सानबैसो लाखियो दुर्गा फुजाखौ 10 दिन 15 दिन बिनिफ्राय बे फुजायाव मा जायो जौनि दखान जुवानि दखान बे जायगायाव सोर थाङो आंनि छात्र दुलेन सारनि छात्र बिनोद सारनि छात्र ओमफ्राय बे माबाखौ सोर खालामदों बे जौ जुवानि दखानखौ सोर होदों आंनो होदों बिथांमोनानो होदों होमबा जोंहा दायथ' दंना गैया भगबानाथ' बुङाखै बै माबाया महादेबा शिब फुजाया हायार सेकेन्डारिनि समाव जायो 15 दिन लाखियो बै महादेबा शिबा बुंदोंमोन नामा आंनि फुजाखौ 15 दिन लाखिनायाबो आं अरथारजोबगोन आं बुंदोंमोन बुङाखैबा मानो लाखिदों खारना मा देनाय रंजानो मोसानो ना थाखा जानो दा ओंखायनो बेफोरनि दायित्वखौबो जों समाजा लानो हानांगोन नङाब्ला जों गथ'फोरखौ दाय होबाय थाबा जानाय नङा बिमा बिफाफोरखौल' दाय होबा थाबा जानाय नङा नंगौना नङा गोलाव बुंलिया दा जोबथारनायाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि फिन खुलुमनायखौ बावहरफिननानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ
아,